खन्थाइनि मुं नंखाय सिमां। खन्थाइखौ लिरदों बिथां प्रान्जल गयारी। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। ओइ रजे, मानो थांखो नों आंनि गोदै सिमांखौ सिफायनानै हारसिङै खुसियाव? आंहा दंमोन नोंजों गोबां मिजिंजों थांना थानायनि सिमां, नाथाय नों आंनि अननाय मोजां मोननायखौ मानो एसेबो बुजियासै? आं बिदि सानाखैमोन रजे, नोंदि आंनि सिमांफोरखौ सिफायलांना आंनि बेसेबा गोजान जालांगोन होननानै। जानो हागौ आं माबा फिसा दाय मावफ्लांदोंमोन। आंनि बै दायनि थाखाय नों मानो निमाहा होआलासे आंनि सुजुनाय सिमांफोरखौ बायफ्लेहोलांखो? नों मानो एसेबो बुजियासै रजे आंनि सिमांफोरखौ? हानाय नङा रजे नोंनि अनगा थानो। आं थाबाय थागोन नोंनि फैफिनगोननि मिजिं लानानै। हानाय नङा रजे नोंजों सुजुनो लानाय सिमांफोरखौ बावलांनो। थागोन आं अरायबो नोंजों सुजुनो लानाय सिमांफोरखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो हागोन आरो जुदि मोजां मोनाखैब्ला डिसलाइकबो होनो हागोन। नोंथांमोननि गोसो आरो भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला गाहायनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना फोरमायहरनो हागोन, जाहाथे आङो गोरोन्थिफोरखौ मोजां खालामफिननो हायो। गोजोनथों, एसेनोसै।